दायो लोगोफोर फुजानि बेरायनायफोरखौनो आङो माने आपल'ड होनो हायाखैमोन नालाय माने एडिट खालामनो सम मोनाखैमोन माने माने दुर्गा फुजानि सेकेन्ड दे खालि माने बिजावजालि जमानो ढेकियाजुलियाव फिसाफोरखौ बेरायहोनायमोन आरोना ओमफ्राय बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै माने उनावबाबो होबाय दे मानो होनबा दाथ' बासनि ओरैबो थांखांजोब्बाय न' लोगोफोर हामा मोननो नाङा आरोना माने आं भिडिअखौ एसां माने खालामबाय नालाय ओमफ्राय थाथोसै होनोसै आङो उनावबाबो होना होबाय आरोना ओमफ्राय बयबो अननानै नायलांफादो आरोना जोंनि दुर्गा फुजा माने बेरायनायखौबो आरोना